তিনি 13 আগস্ট 2023 कक्तिसालनि जरावा 29 कृष्णपुर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सीनि मानिक देबरमा एडिसि विलेजनि बिसिङाव खबजाक 44 भोट तै थामपुई गामिव तखिराय जिबि रोंनखलाव बिजेपिनि काइसा पान्दा संखाजाखा अ पान्दाव तिप्रा मथैयाकरै 3 फेमिलिनि 10 भोटार्स बिजेपिनि बाना रमफेलायका बरकनो लामसगै नाहालायका बिजेपिनि आतंक बरमगोनां गोविन्द जमातिया शक्ति केन्द्र कोअर्डिनेटर बरमगोनां वीर कुमार देबबर्मा 44 भोट सेक्रेटारि बरमगोनां दनि किशोर जमातिया 44 भोटनि जुबक मोर्चा प्रेसिडेन्ट बरमगोनां समीर कुमार जमातिया তিনি লাইকে তংথকমানি सा চিনি कृष्णपुर विधानसभानि बिसिङाव खबजा मानिक देबबर्मा एडिसि विलेजनि आमचयो तै थामपुई गामि 5 नम्बर वार्ड जों काइसा बिजेपिनि सिकनसा पान्दा संसालायका तिनि न पान्दागो तिप्रामथा याकारै चिनि बिजेपि बाना रमफायका 3 परिवारनि 10 भोटार जों चिनि बिजेपि तरफ থেকে जों बरनो खावाय खवाय लामसगो जों तिनि सिमि चिनि बिजेपिनि नुखुंगो जों बरनो यासागिनाखा जों जत हाबाक्सा याप्रि बाक्सा खागियाव माइखेनो जों सामतांनाय गां सागान मुथुगो तैगो चिनि तै थामपुई गामिगो जों 2023 विधानसभा पाइमानि यागोलो प्राय 50 फेमिलि कासाकासि तिप्रामो थायाकारै चिनि बिजेपि बाना रमफा तिनि सह गेव माइख्लायगोन तैबो जगाजग खायतंखौ बुसकामनि सालो तैबो चिनि माने डेभलपमेन्ट एडिसि विलेजो चिनि लगेगो फाइनाय बाङै जुमाय कमिउनिकेशन खायतंबा जगाजग खायतंगो जों बुसकामनि सालो जों तैबो कटर फ्लायगै चिनरो जों लामसुकमानि पान्दा संसानाय गायनि बाङै जत चिनि तिप्रा हासिनि तापुते बुसनां सागानि मुसुगो जों जत फायदि हाबासा याप्रि बाक्सा खायगै बिजेपिनि बिसिंति खायगै चिनि तिप्रा हास्तेगो जों हामखायनि सामतांलायनाय जत चिनि तिप्रा हास्तेगो जों सारनाय चिनि ग्राम अ लामा रगो बा लामा हामियानो हामरनाय जारा दैमायानो मारनाय तै गोबां चिनि जे चिनि बुंबारानि जे गोलगै तमानि जे मानथाय सबथाय आबहावायानो जों लगानि बाङै जों सारखारि